सफैबायलै बावसुला थ'दो ओंखारदो थांफिनदोलै नोंहा जानांगौ मेहेला गिदिरगोनलै बेराम र' नायनि हेलौ मादै मानसिया हुस ना बिहुस राजा बुं रानि नै खर' गिदिर गिदिर मानसि फैदों नमो नमो प्लिज डाउन सिट डाउन सिट नङा सार सिट डाउनसो आच्छा सार बे नोंनि बिमाना भेरि नाइस राबन खर' अन्नानै नोंनि खर'खौ बख'लाय आइ लख'रा बियो आंनि सान्थिसो औ सान्थि अ सान्थि नङा बियो आंनि सान्थिसो सान्थि नोंनि सान्थि हनै मोदोम सिंनिफ्राय माबा बरनगासिनो दं थरगनसि सार थरगनसि थरगनसि औ नमो नमो आच्छा नोंना मा मुं बावसुला आंखौ बावसुला होनदों नों आंखौ बावसुला होनदों आरे आंनि मुङानो बावसुला नोंनि मुङा बावसुला रानि प्लिज आउट ग' नङा सार प्लिज ग' आउटसो एखे आच्छा नोंनि मुङा मा बेराम बुं राजा नोंहा मा बेराम दं हारे सार मेरा नाम है बेराम औ मेरा नाम है बेराम आंनि मुङा मारै बेराम जाखो हारे सार आंनि मुङा बेराम औ बेराम मानसियानो खंख्ला मेलेमसो आच्छा बेराम जों बेयाव मानो फैयामोनलाय औ नमो बावसुला जानो हागौ नों खंख्ला मेलेम जाबाय सार अन्नानै नों जोंखौ मदद खालामदो आंखौ पुलिस दं नामा नों महाराजा जोंहा थानो थाखाय न' गंसेबो गैया जोंनो थानो थाखाय न' गंसे होदो बुजिबाय आं नोंसिनि थानो थाखाय गंसे गग्रा नांगौ नङा होमबा नङा सार गग्रा नङा न'सो अबैद्र बुजिबाय सार बुजिबाय नमो नमो शान्ति शान्ति साला बे नमो नमोआव मा सानदों आंखौ आं बिनि थाब्ला नामा गोसो जाबानो गाबजानाय बुथारालासिनो गोदै सौहो मोननो गोनां बेखौ अ माय गड मा डेन्जार खोथालै बियो नों सिन्था खालामनाङा बावसुला आंनि आखायाव सासे माहाजोन मानसि दं बेसेबां मोनसुला नाथाय बे मानसिखौ मानो नांगौ हारे न' नांगौ जोंनो न' थामहिनबा न' गोनां मानसि येस थुदो दानि आगान सुरदो आच्छा आं खोथाखौ बुजिना मोनासै मा थाग्रा न' उन्दुग्रा न' मा गुदि बिजौ गैयै खोथा बेलाय सार आंहा माने थानो थाखाय न' गैया बेनिखायनो नोंनि न'खौ नांगौ जादों बाब्रे सेसारायलायबावसो मासे असय्य मानसिनि बिलाय आंहा नोंनो न'खौ होनानै आंहा बहा थागोन से सार मासे बेलाय से मासे बे खथासे खथासे मानसिया साबेसे आं हारसिं सार आं हारसिं बा बेराम र' नोंखौ सार ओइ सार सोर नोंलाय हाबाखौ गज'ज'नो सोर नों बाबु आरो मा नांगौ र'
बेटा नोंनि बे बैसोआ बिबायना जानायनि सम नङालै थांदो थां आरामसे थांदो थां बेबायदिया जायगा गैयालै आंनाव प्लिज गो नोंबो गेट आउट फैदो नों बेटा आयै दिनै बावलाय मोनखासिगोनलां सेस मा राजा हायदै मा होनामोनलाय नों आंखौ नोंनि बे बैसोआ बिबायना जानायनि सम नङा होनदोंमोन आं ओमफ्राय इंलिसनि मा बुङामोनलाय प्लिज गो होनदोंमोन आं ओइ बस निमाहा होदोब्रा दा जारौ हटेलाव लोंहैगोन आं हा जारौ हटेल औ जारौ हटेलाव मा हटेल होनदोंमोनलाय जारौ हटेल जारौ हटेल आदसा नों आंजों मानो बुजामोनलाय बेराम ओइ बेफोरखौ सोंबाय थागौ नामा थौदो फ्रेस जाहैदो हा बेसे समायना बेसे रमायना बे हटेलालाय आदसा बेराम जों बेयाव मानो फैयामोनलाय बावसुला जानो हागौ नों खंख्ला मेलेम खुंख्ला मेलेम जाबाय जाबाय थौदो थांसै जालालै जों जेबो जाला मा दावला गला लोंबायलै नोङो जुदु oh kata Bonk.